होलाहाय आं दैसै बान्दा कबि आरो फुल कबियावलाय बेसेबां दै होबाय थानोलै बासोबाय आं बारुरुनो सासे मोजां सेंग्राबो फैयाबाल जोंनि लामाथिं गामि गफासो जायगाफोराबो बुइंनो मा खालायनो मा मानसो जाबाय आं न'आवबो रावबो गैया टाइम पास खालायनो रायज्लायनोबो मबाइलखौबो बेसे नायनो बालायलांबाय आं मा मावनो थांसै रख'रा आमाइमोननावनो थांसैलै आं आमाइमोननि लामाथिंसो मोजां मोजां सेंग्राफोर थांसैलै थांसैहाय बाल नेलानोसै गैला थांनो माने थांनोसैयानो आरो आयै ओइ आयै मा गाख्रावला गाख्रावसि मा जालायखौ आयै आं आमाइमोननाव थांसै आंनि गस्ला थाबोदों लायनो थांनि मा थांसाला देवानि बेसे बेरायनो हो सथि बे गथ'आ गैलालै बियो हौवानिख्रुइबो बांसिनसो गिदिङो सैमा आथिंसो थांग्रां आंनि मोजांथार गस्लाया थाबोदों आरो आंनि बिजाबबो गांसे थाबोदों आरो पेन्टि गांसे आरो ब्रा गांसेबो थाबोदों सथि मा गथ'लै बिलाय जेराव थाङो बेयावनो ब्रा गारबोगोन पेन्टि गानबोगोन लाजिबि गन्थं गैया मैबा लाजिनांगौ थांसाला आथाल खाथि नोंबोथ' सप्तासेबो जायाखैलै आमाइमोननिफ्राय फैनाया सयथोबो न'आवनो साथिरा बे सासे गथ'जों मा जागोनहाय जालालै नोंजों बारासो जादों नोङो मानो थानांगौ आंलाय न' हारसिं मालायबा मालायफोरनाबा न'आव रायज्लायनो नांज्लायनो लोगो जानो बिदा बिनानाव बिफं बिब' गासिबो थायो आंहा दसेयाव रावबो गैया सासेबो रायज्लायनोबो साल्लानि बारुरुनो बिफं बिनानाव सासे थाबानो जागौमोन रावबो गैया साला बिब' बिफं नांगौ नोंनो बिनानाव नांगौ सासेखौनो फिसिनो हायाखै नोंसोर बिफाया थांग्रां थांसै आङो सोरबा थागोन हारसिं बारुरुनो ओइ बिफा हा मा जाखो बिफा नों फिसाजोखौ मानो जेबो बुङा आलासिखौनो जाबथिंहैबाय थायो न'आवनो थाथिया बियाव थांलाय बैयाव थांलाय माथो जाखौ एसे बेरायनांगौ बे बैसोआव न' सिङाव हाबनानै थाबाय थाबोला खर'फोरासो गाज्रि जागोन फरायफुनाय गथ' एसे खुला बारफोरखौबो जानांगौ गथ'फोरखौ बांद्राय स्ट्रिक्ट खालायब्लाबो गाज्रिसो जायोलै बिमा जागोन गाज्रि नोंनि थाखायनो बेबायदि जादों बे गथ'आ बिमानि बाथ्रा लाया दे जेबो नङा थांथों लोगोफोरबो गैयाना न' खाथिफोरावबो न'आवबो हारसिं ओजों आरो बिमाय मोननाव थांब्ला बिब' बिदामोनखौ लोगो मोनो सिख्ला गथ' एसे बेरायनो फ्रि थानो लुबैयो थांथों दे बांद्राय अस्थाद देखायनो फैयो नोंबो बिफा फिसा समान ओइ नै नायहर सोर बैयोलै साइकेलजों थांनाय सिख्लाया आमखिया बिमाय मोननाव फैलायबाय खोमा आलासि जानो बै सिख्लायाना बेखौ साइकेल सालाय फैबाय थानाय नुयोलै आङो सम नुबाय थायो आं बेखौ न'आवनो थानो बायदां बियो बिमाय मोननावनो फैबाय थानाय नुयो माथो आंलाय नों सिनाय मोनो नामा बिखौ सिनायब्रा जोंनि स्कुलावनो फरायो नाथाय माथोसो होलाया हाव आमायसो माथो फैलायबायलै आङो दे थां आब'मोना दंना न'आव औ दङ थां हिसान दागासिनो नोंसा आब'मोना औ दे नोंलाय अबाव थांनो नागिरदों ओइ आं एसे स'आव थांना फैनि ए फाग्लि नोंसो औ फैलायबाय आं नोंसोरखौ गोसोखांदों इसान दादों ओंलै ट्राइ खालायदों र' एसे आब' आंखौबो फोरों दे नोंना जाब्लाथाय आब' थौदोहाय दैमायाव दुगैनो थांसै लाफाफारा गामिनि सेंग्राफोरा फैबाय खोमालै दुगैनो दैमायाव थौदो जोंहाबो थांसै ओइ गथ' सिरि बुंहाय आइ दं इसिङाव खोनागोनसो र' एसे नेथ' दसे उनाव थांगासिनो नैबे मुस्राखौ फोजोबथारनि बे मोनसेखौ माब्ला जागोन नोंनालाय आब'
बैग्रि लांगोन दे दैमायाव दुगैनो थांब्लाथाय औ लांगोन दे थांनाय नों खाहै थांनाय आरो एसे दुन्दिया फालौबो देहैथां अके माथो सासेबो सेंग्रायानो दुगैनो फैयासै सेंग्राफोर नुगोन साननानैसो दैमायाव दुगैनो फैबाय माथो सेंग्राफोरानो गैया औ सानफ्रोमबो फैयो माथो सेंग्राफोरालाय दिनैलाय मानोथो फैदि दुगैला खोमाहाय सेंग्राफोरा दिनै नंमारगौहाय बाल सेंग्राफोरा सानफ्रोमबो दुगैमारा आंनिया दिनै एक्टरा फैगोन होनदोंमोन माथो दैमायाव दुगैनो लोगो हमगोन होनदोंमोन नुजाफैयासै माथो बाब फिस्थ'आ खिन्थालायाखै आंनो मा खिन्थाबाय थानांगौ बिलाय नुखानाय बोरायफोरखौनो आयाव नोंनि एक्टरासो नुखांनाय बोरायबाय नोंनि एक्टरजों फैखानाय लोगोफोरालाय सेंग्राफोरा अ जोंफोरनोबा ओरैनो सेंग्राफोर नुखाया नों आगोलनो खिन्थानांगौ एक्टरखौ लोगो हमगोन होननानै आंहा एसे मोजां ड्रेस गानना फैगौमोन ना मोजांखा दे नोङो नङाहाय मा ओइ आब' गुमैजों जे सासे फैहोबाय थायो मोखां गोलावै दारि गोनाङाहाय औ मा जाखौ नों फसायबाय नामा नांगौ नामा नोंनो मोनब्लाथ' आंनो गासैबो मोजां सेंग्राखौनो नांजोबगौ नाथाय ओरैनोसो टाइम पास आरो गोजान न' फिजिकेल न' किसिं न' बामख्रबलायनाय ओरैनो गोजान बरिं जाब्लाथाय रायलायनो थाखाय नांगौलै टाइम पास खालायनो फाग्लि मानो बुङासै नोङो आं सर्ट स्कार्ट गानबोगौमोन ना ओइ जाम्बिलाय मालाय मोजां सेंग्राफोरा बोराय जिगानना थानाय बांद्राय मेकआप होनि बेफोर सिख्लाखौसो फसायनो ए नंगौ सोर बुङा आंना एक्टरा बुंदोंलै ए बिब्दिसो होमब्लालाय गाबोननिफ्राय बोराय ड्रेसफोरखौसो गानसिगोन आरो मेकआपबो फोनला नङाहाय फाग्लि ओरैनोसो बुंदों आं खालायमारगौमोन खोमा फाग्लिया मोख्रि सालि थांसै फै हे र' दसे थाथ'बाव फैलालै बिसोरो थानो मोजां मोनसोदों आं फैखाला बिसोरो फैनाय मोनबा दासिम फैसिगौ आरो फनाबो नाङाखै नटिसेबोल अबावबासो थांबाय खोमा बेरायनो बिसोरो फैयाबाबो ओरैनो थागोनब्रा हे आइजों रायजानाव थाला थौदो थांसै हिसानाबो दानो दङ आंहा जिया रायजागोनसो आइजों थौदो माब्रै फै गाबोन फैलायगोन फैगोन मानिबा गाबोन स्कुल दं माब्लाबा फैलायसिगोनब्रा फै बालनि किउट सेंग्राफोर माथो बेसर बारियाव सोर सेंग्रा हे एदावदों बाल खाट्रासो ओइ फाग्लि सिस्था जों गामिनिसो सेंग्रा बिसोरो हे सेस जाबायलै बाल सासेया जोंफोरनि स्कुलनिसो नोंहासो खिथांनो एदावलाबायो ओइ बाथो बालनि बिसोरबो सिख्ला एदावग्रासो मा डेन्जार खाट्रा सिख्लालै बिलाय खाट्रायानो बियो जियानो जायामानो सिख्लाया खिन्थु मार किउटखा फसायबायलै आं बेखौ सेंग्रा एदावग्राबाबो नांगौमोनलै बाल है फाग्ला जादों नामा नोंखौ बेबायदि सिख्लाया थाफियाव जोंना गार'गोन बुन्दाफ्ला